खांदों बुजियाखै दिनै लाजिनाया बेनो आंहा बैसोआ थांबाय दुद्रुला लांबाय ना आलि खोनानै दोनजायो ना माजायो गाराङा बे रोखोम नंलिया मोजां मेथाइ खनग्रा ओंखारबाय आङो दा सोबखोन्दा खुसेर बादि जाबाय गोदै गैला थेवबो बेबायदि गाजा गोमजा जेव थाब्रा मानसिफोर नुयोब्ला बोरायनो बानाय थैनो गिनाय जायो दा सम बेखायनो सानो आङो केसेटफोर बायदि गुदिनिफ्राय दामजानाय बायदि बैसोआबो दामजानाय मोनब्ला गुदिनिफ्राय बोफिनजोबगौमोन होननानै आं सानबाय थायो दा मा खालामनो इसोरा बिदि खाबु होआखिसै खम गोबावसै बोरायलायबाय बेसे लंलिब होनलाबाय थाबावनो नो नो रेस एखमबा मालाबा सोरखौबा मुर्दाबाद होनो एखमबा मालाबा जानलेंगे राजलेंगे होनो मालाबा डिभाइड आसाम 50-50 होनो बे लंलिबजोंनो बोरायलांबाय आं ना जिनिसखौनो मोजां मोनखो ना माखो सासे लाबावगौमोन आङो गैया आंना जिनिसा मोजाङानो नङा दा जाय हक आंगोनिबो आंगो रायजो राजाफोर जोङो आंनि मेथाइ खननायनि उनावनो जोंनि NDP-नि आफादगिरि गबिन्द बसुमतारीनिफ्राय आद्रि खालामथावै खौरांफोरखौ खोनानो मोनगोन आद्रि खालामथावै बोसोनफोरखौ मोनगोन बेनिखायनो अननानै रायजोफोर दान्दिसे थाथ' जोङो जोंनि आलासिफोरनि बिबुंथिफोरखौ खोनासंगोन आरो गेजेर जोंनि गसाइ दैमारिमोन दं ओमफ्राय आंबोथ' दंबाय थायो गेजेर रोजाबलांबाय थागोन बे जबानखौ होनाय जाहैबाय दा आंखौ मेथाइखौ बोरैबासो खननो थिनबाय ओरै खमावबो जाखोथाय र' ओरैनो थास्लायस्लाय गोसोथोलायनायखौ खनसां बे खौसे जाखौ बेसे बुंबावनो बुंला दा गोसोथोलायनाया बन्द थाया ना शनिबार दं ना रबिबार दं बेखौनो बुंनो नागिरबाय आरो शनिबार गैया रबिबार गैया गोसो थोलायनाया बन्द गैया शनिबार गैया रबिबार गैया